खुलुमबाय स्टुडिय' दं आं राकेश रामसियारि बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरा बे समाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बायदि बे दैनि दाहारा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव ज' जाफैदों। थारैनो बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिजों लोगोसेनो बे समाव रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै जगदाननि उनाव जगदान जानायखौ नुबाय थादों। मैयाबो कुसुगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि जे बानजायनाय बे बानजायनायाव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि दंमोन। बे गिदिर जयनिं हाबाफारियाव 500निबो गोजौआव रायजो राजाफोर आरो दैदेनगिरिफोरा जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। बे हाबाफारियाव चन्दन ब्रह्मआ बाहागो लानानै बिथांनि नुजाथिनायाव गासै 500निबो बारा बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा आरो रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव ज' जाजोब्बाय। अब्ला एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया देरहानायनि लामायाव नामा? बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समावनो जयन्त बसुमतारिखौ लानानै थामहिनबा बिथां चन्दन ब्रह्मआ बुंथिदों बे समाव जयन्त बसुमतारिया देरहागोना रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंदों। मानोना गुबुन गुबुन जायगाफोराव जे जगदान होनाय हाबाफारिया जाबाय थादों आरो थिग बेबायदिनो कुसुगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि जे मोनसे जयनिं हाबाफारि बे जयनिं हाबाफारिया 500निबो बारा बेहाय जगदान जादों आरो बे जगदान जानायनिफ्रायनो मोनसे रोखा जानो हायो बा रोखा जों हमदांनो हायो जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहागोना रोखा जाबाय होननानै बाथ्रा बुंदों। आरो बेनि अनगायैबो बिथां चन्दन ब्रह्मआ बुंबावदों थांनाय समाव 2014 मायथाइयाव आं बिपिएफनि जानानै बै समाव बिजाथि गसंदोंमोन आरो बै समाव आङो मन्थ्रिमोनबो नाथाय आं बै समाव जेनदों। आरो गुबुन फारसेजों नोंथांमोना नुनो मोनदोंमोन 2019 मायथाइयाव बारग' मन्थ्रि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआबो बै समाव एनडिएनि बिजाथि थामहिनबा बिपिएफनि केन्डिडेट जादोंमोन, बिपिएफनि बिजाथि जादोंमोन आरो बै समाव उर्खाव गोरा ब्रह्मआबो इउपिपिएलनिफ्राय बिथाङा बिजाथि महरै जादोंमोन नाथाय गासिबो जेनजुबदों। आरो बै समाव बिपिएफजों लोगोसे आसाम खुंथायाव बिथांमोना लोगो महरै दङमोन आरो बै समावबो जेनदों। अब्ला बेनिफ्राय रोखा जायो जे बे समा दानि जे सम बे दानि समा सनानि सुजुग आरो सनानि सम आरो बेखौ रावबो नागारनाङा होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे समाव राजखान्थिनि गेजेराव मोनसे बेले बेजेखौ सानालासिनो बे समाव देरहागोन बायदि बिजाथि जाय जयन्त बसुमतारि एनडिएजों मदद होजानाय जयन्त बसुमतारिया जिहेतु देरहानायनि लामायाव दं अब्ला बिथांनोनो बे समाव भट होनांगौ होननानै बुंदों, हारिनि थाखाय भट होनांगौ होननानै बुंदों बिथां चन्दन ब्रह्मआ बुंदों बै समाव जोंनि थासारिया आलादामोन आरो दा बे समाव सोलायथाय प्रमद बर'नि खुंथाय बिथां हिमन्त बिश्व शर्मानि खुंथाय गोहोआव थामहिनबा बे समाव सोलायथाय फैबाय, गोजोना फैबाय, बर' गैला। अब्ला बे समाव मोनसे सनानि सम आरो बे सनानि समखौ गासिबो खाबु लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्मआ। आरो बे समाव देरहागोन जाय बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया देरहानायनि लामायाव दं। दा बेखायनो रायजो राजाफोरखौ बे समाव भट होनो खालामदों। चन्दन ब्रह्मआ रायजो राजाफोरखौ एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिनो भट होनो थाखाय खावलायदों बिथां चन्दन ब्रह्मआ। बे समाव आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंहरदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि। कसुगाव ब्लक जोंहा इउपिपिएल कमिटि हिसाबै बे अफिसनि लांगोनायाव मोनसे गिदिर सुबुंगुमा होननांसिगोन आरो बे बिसायख'थिनि जि मेल बहायनो गोबां 500निबो बारा गुबुन गुबुन रावारि रायजो राजाफ्रा बहाय दिनैहाय जगदान होबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव। बेनिफ्राय बेयो फोरमान खालामो फैगौ बिसायख'थियाव जे 4 लाखनि बारा भटआव जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारि मानगोनां बिथाङा देरहानानै बे ओनसोलनि जे प्रतिनिधित्व एबा थान्दै हिसाबै दिल्लीयाव थांनाया बे निश्चित जाबाय, बे स्पष्ट जाबाय।
नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बे खेबाव जों बर'फ्रा खौसेथि जानानै एनडिएनि बिजाथिनो भट होनांगौ होननानै मानि थाखाय जों खौसेथि जानांगौ नोंथाङा बुंदों ना खोथायाथ' जोङो बावबाथ' जानाय नङा 2014 आव बिपिएफनि जानानै आंबो केन्डिडेट जादों आरो बे समाव आङो मन्थ्रि हिसाबैनो दंमोन आरो बिपिएफआ बिटिसि आव सरकार दंमोन आरो दिसपुरावबो सरकार दंमोन 2019 आव आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ बिथाङाबो मन्थ्रि हिसाबैनो एमपि दारायदों आरो बे समावबो क'क्राझार आरो दिसपुराव बिपिएफनि सरकारा दंमोन ओरै बेराफारसेथिं मानाव गेदेर इउजि ब्रह्म दिनैनि जोंनि मन्थ्रि बिथाङा पिसिडिआर हिसाबै दारायदों आरो 2019 आवबो इउपिपिएल हिसाबै दारायदों जोंथ' बयबो जेनजोबदों बे बास्तब सैथो दा गतिके दिनैनि परिस्थितिया मोनसे सोलायनाय फैदों आरो बे सोलायनाया बोरै बोरै फैदों रायजो राजाफ्रा जों फ्राय बयबो मिथिबाय आं बेखौ गोलाव बुंला दा समया परिस्थितिया दाबि खालामदों आरो जोंखौ फोरोंदों मोनसे डाइरेक्सन होदों मोनसे थिनदों जे ओरै नोंसोर ज' जाजोबनानै एनडिए हिसाबै जिबायदि बहाय मोनसे सिद्धान्त फैबाय बे एनडिए हिसाबै फैनाय थांखि एबा सिद्धान्तखौ जोङो गनायनानै लानाया मोजां आरो जायजों स्पष्ट जाबाय एनडिए हिसाबै इउपिपिएल हिसाबै ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो देरहानो हायो जोंनि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथाङा देरहानो हायो बे खोथाया बांद्राय गोथौ बिजिरलायनांगौ नंला बे सायाव जोङो नायब्लाबो एसे सायाव जों नायब्लानो जों बे जिनिसखौ जों नुनो हायो बेखायनो गले गले बुंबाय थानाय जादों बे समखौ जोङो मोनसे सनानि सुजुग हिसाबै जों लानाया मोजां बेखौ जों मिस खालामनो नाङा आरो बे हिसाबै राजनिति दल हिसाबै जों गावजों गाव एना एनि जायालाबानो जातीय मोनसे सिन्थाधाराजों जोंनि भबिष्यतनि खोथाखौ जोङो गुरुत्व होनानै प्रायरिटि होनानै जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनाया एबारनि थाखाय जोबोद गोनां बे बाथ्राखौसो आं बुंबाय थादों गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन